खुलुमबाय स्टुडिअ' आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय बिक्रम दैमानि सायाव माखासे मानि गोख्रों अजद जेराव नोंथांमोना मिथिगुरै थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय बिक्रम दैमारि बिथाङा बिटिआरनि कन्ट्रेक्टर हान्जानि गाहाय नेहाथारि होननानै गावखौ सिनायथि होदों। नाथाय बे समाव बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय फिनजाथाय होदों बिक्रम दैमारिखौ जों एबा जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुपआ रावबो सिनाया। बिथाङा गावखौ जे गाहाय नेहाथारि होननानै बुंना लाबोदों, नाथाय माबे जिल्लानि गाहाय नेहाथारि, माबे जिल्लानि बिथाङा कन्ट्रेक्टर दैदेनगिरिनि ग्रुपनि एबा हान्जानि सोंथि खालामदों। नाथाय दिनैसिमबो बिक्रम दैमारि कन्ट्रेक्टर हान्जानि राइटिं पेड नुफेराखै होननानै अजद होदों बिटिआरनिनो एबा बिथांमोननिनो लोगोरि, बिथांमोननिनो दैदेनगिरि, कन्ट्रेक्टर हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायदों। जेराव बिक्रम दैमारि बिथाङा एबा बिक्रम दैमारि बिथांनि सायाव गोबां रायजो राजाफ्राबो मोनसे सोंथि खालामबोबाय थादों दि बिक्रम दैमारिया जुदि कन्ट्रेक्टर हान्जानि गाहाय नेहाथारिब्ला अब्ला आफादगिरिया सोर? दासिमबो बिक्रम दैमारिनि दैदेननायनि कन्ट्रेक्टर हान्जानि आफादगिरिया सोर नायगिरै बिटिआरनि गोबां सुबुंफोरा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों सोंलु एबा सोंथि खालामबाय थायो। नाथाय बे समाव बिक्रम दैमारिनि सायावनो फिन सोंथि खालामबावदों बिक्रम दैमारिया सोर? जों सिनाया होननानै रोखा बाथ्रा बुंदों बिटिआर कन्ट्रेक्टर हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों। आरो बिथाङा बिक्रम दैमारिया जि माखासे न'खरफोरनियाव थांनानै एबा बिटिसिनि सिङाव साख्रि मावनाय बिथांमोननि न'खर थांनानै माखासे लेखा दिहुननानै बाथ्रा बुंनायफोरखौ जों सुखुवा एबा मोजां मोना होननानै बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै फोरमायदों। बिथाङा मोनसे गिदिर सोंथि खालामदों बिक्रम दैमारिया सोर? दिनैसिमबो बिक्रम दैमारिनि कन्ट्रेक्टर ग्रुपनि मोनसेबो राइटिं पेड नुफेराखै आरो सिनाया। ना बिटिआरनि ना चिरां जिल्लानि ना उदालगुरिनि ना क'क्राझारनि ना बांलादेशनि जों बिक्रम दैमारिखौ सिनाया होननानै बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बिक्रम दैमारि बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि दैदेनगिरि बिथांमोना, बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिक्रम बसुमतारीखौ कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि होननानै बुङो। नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा, मालानिफ्राय जाखो बिनि डिजिनेसनखौ जों दाबो नुवाखै, बिनि राइटिं पेडखौ जों नुफेराखै। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि ना उदालगुरिनि ना अल आसामनि ना अल बिटिसिनि जों दिनै बिनि राइटिं पेडखौबो नुनाय जायाखै। मुंखौल' बुङो मिडियाफोरनिफ्राय, पार्सननिफ्राय जों खोनायो, ससियेल मिडियाफ्राव जों खोनायो, गाव भाषण होनानै लाबा खोनानाय जायो कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि होननानै। जोङो गोदोनिफ्रायनो 92, 91निफ्रायनो जों कन्ट्रेक्टर मावनानै जाबोनाय मानसि। बे समाव बिसिबो गैया, बिटिसिबो गैया, बिटिआरबो गैया। दा मोनथाम गोरोबथा खालामलांबाय बर'फ्रा, बिनि समनिफ्राय जों खोनाफेराखै बिक्रमखौ। बै समाव बिपिएफआ गभर्नमेन्ट खालामनाय समावबो बे नुजायाखैमोन। दिनै जेलानाखि गभर्नमेन्टआ बायो, गावहा आन्दाय हाराबादि मोननानै बियो लाइबिलिटिस दं माबा दं होननानै बे हब्रानाय सम खालामनानै दिनै एखे जोंनोबो पेमेन्ट नांगौ, लाइबिलिटिस नांगौ होननानै हब्रानाय समाव गाव बांसिन हब्रानायाव बेखौनो कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि मुं सोनानै दोननाय जादों। नाथाय जोंनि एडजास्टिं जोंहा दंखायो क'क्राझार डिभिजनाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सेक्रेटारिबो दं, प्रेसिडेन्टबो दङ। दा बिसोरखौ जोङो बबेनिफ्राय बबे खनानिफ्राय फैखो जों मिन्थिनो मोना। ओंखायनो आं सोंनो नागिरदों बिक्रम बिथाङा मोनफ्रोमबो जिनिसखौ रोखा खालामनानै होनाया मोजां। मानो होनबा कन्ट्रेक्टरखौ कनफ्लिक्ट खालामनानै लाब गैया। गावहा जुदि बिपिएफआव दङबा बिपिएफनि होनना लाथों, आरो इउपिपिएल बा इउपिपिएल होननानै बिजिपि बा बिजिपि होनना लाथों। बियो सानसे समाव होनबोबाय थादों, दाखालि इलेक्सन एमपि इलेक्सननि आगोल बे बुंदों जे मोजां मावनायखौ मोजां बाख्नायगोन। इउपिपिएलखौबो बाख्नायो, बिपिएफखौबो बाख्नायो, बिजिपिखौबो बाख्नायो। थिगैनो दं बे खेथ्रआवबा। खार'ना खालि मोनसे जिनिसाव बिपिएफबो नङा, इउपिपिएलबो नङा, गाव साधारन पाब्लिक होननानै खोथाखौ बुंना लायो माजे माजे जों खोनानो मोनो गावनि खुगानिफ्राय बुंनायखौ। आरो बिनि बाय'डाटाखौ नांगौबा, रेकर्डखौ नांगौबा आं होनो हागोन। जोङो बड'लेण्ड बुब्लियावबो खोनादों, बड'लेण्ड रादाबावबो खोनादों, बबेबा फेसबुकआवबो खोनादों, नुदों नायदों बेफोरखौ। खार'ना जाहैबाय बियो कन्ट्रेक्टर हिसाबै बे दङब्ला क्लियार खालामना लाथों, आं कन्ट्रेक्टर, आङो बिपिएफनि सासे सोद्रोमा। दा बिपिएफनि मा सोद्रोमा, बबे पदआव दं बेखौबो दिनै बे क्लियार
खिन्थानानै लायाखै। दा पाब्लिकफोरखौ गुमब्रा खालामनानै लायो, गावनि गोसोबादि बुङो, माबा अमा फिसिनाय, अमा बायनाय, अमा बाखि बेफोरखौथ' क्लियार होनानै बुंखाबाय जोंना बायद'आ। दा बेहाय चन्दननि सायावबो बुंदों, बे चन्दनखौबो बियो माखासे एखे आरजाथावै खोथा बुंदों, माने इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांफिनगोन मागोन होननानै बुंदों। हाग्रामा साराबो बुंदोंमोन, प्रमेला बायद'आबो बुंदोंमोन। नाथाय बेफोर खोथायाथ' मिनिंलेस नङा, मिनिं गैयै राव बुंदों, मिनिंलेस बुंदों। दा बाहाय सैथो खोथाखौ बुंनाय जायाखै। दा पाब्लिकफ्रा बाहाय गोनो गोथो मोननाय जादों। गावनि डिजिनेसनखौ मोजाङै खिन्थाना लानाया मोजां। कन्ट्रेक्टर बा कन्ट्रेक्टर एस'सिएसननि सेक्रेटारि होननानै लाथों, आरो बे बबेबा डिस्ट्रिक्टनि बा डिस्ट्रिक्टनि होनना लाथों, बबेबा डिभिजननि बा डिभिजन होनदों, बा बबेबा एस'सिएसन एक्सट्रा दादों बा एस'सिएसन एक्सट्रा दानानै होननानै लाथों, बिदिखौथ' बेखौ क्लियारेसन होनाया मोजां गावनि डिजिनेसनखौ। खिन्थु कन्ट्रेक्टर एस'सिएसननि सेक्रेटारि, जेनेरेल सेक्रेटारि होननानै लानायाव जों सिनाया, बेखौ जों मोनथिया। बबेनिफ्राय गाङा थेफाबादि थेब थेब बुंबाय थायो बेखौ जोङो माने मोनथिया आरो। बेखायनो मिडियायावल' नुबाय थायो, मिडियायाव थेब थेब बुङो। दा बेहाय बुंनायखौ जोङो सैज्य खालामनो हायाखै, आरो गाव क्लियार होनानै लाथों रायजो सिगाङाव। दा चिरां मासियावथ' बहुद, चिरां डिस्ट्रिक्टआवथ' बहुद मबाइलाइज खालामदों, जों नुनो मोन्दों। दा बाहाय बिथाङा जे गावनि खोथा बादि बुंनानै रायजोफ्रा जे लाजोबगोन बा लागोन, बे नङा। दा नोङो गावनि क्लियार खोथाखौ बुंनानै लायोबा, गाव जे बेसेबां सैथो आरो गाव जे बेसेबां खामानि मावनो हादों बा बेसेबां मबाइलाइजआव थिग खालामनो हादों बिपिएफनि जानानै, बेखौ क्लियार होनाया मोजां। मानो होनबा जोंनि रायजो राजाखौ गुमब्रा खालामनानै लाब गैया, नंखाय बांखाय खोथा बुंनानै लाब गैया। सैथो खोथाखौ बुंनानै ला, सैथो खोथाखौ पाब्लिकनो बुं।